ओइ भाई टमेटो कत केजी 30 केजी बाबारे खम सादा जायोना नै सादाखौ दाम खम नंगौथ' सादा किमान केजि दादा 200 नोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब चेनेल गोबोरखि मोखां थारुन मोखां चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बुरायबाय दा खुवा बोथोरनि बिराद खुवा खुदों फाग्लासो नायबाबो नायख'नो हाया एकदम लामाखौ नुनो नागिरा आरोना सौद्रायनो नागिरो गारि सालायबाथ' सौद्रायखागोनानो आरोना बिराद सेफटि सालायनांगोन आरोना आरो बिराद गुसुबो बोथोरा ओमफ्राय दायो नै आङो गामि खाथिनि बाजाराव थांनो नागिरदों आरोना सनाफोर सिम्बोरगाव हाथाय जायो सनिबार दैलिक जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिम्बोरगावआव आरोना सनिबार हाथाय जायो दैलिक सेटारडे ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों बिराद बांगालफोर फैयो बे बाजाराव बिराद बांगाल खाथि नालाय बे सिम्बोरगावआ बांगाल जोब आरोना ओमफ्राय थांनोसै आङो बांगालफोरखौ नुयो एबार गोबाव जाबाय बांगालफोरजों रायज्लायनो मोनैया दा थांनानै नायनोसै आरो बांगालफोरजों एसे इन्जय खालामहैनोसै आरो नोंथांमोना नायलायबाय थादों आंनि आयनाफोर इउटुब चेनेलनि गेजेरजों आं दा साइकेल सालायगासिनो दं आरोना बिराद गुसु बोथोरा खराबो सालायनो हाया आरोना लासै लासै थांनोसै नामा फाइनालि लोगोफोर दायो आङो सिम्बोरगाव बाजार मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंनि न'निफ्राय सिम्बोरगाव बाजारा बारा गोजान नङा अनलि 4 किल'मिटारल' आरोना ओमफ्राय दायो आङो जोंनि ओरै सिम्बोरगाव बाजारनि मैगं थाइगंफोर आरो दामफ्रा बेसे आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअनि गेजेरजों ओइ आदा बोरै दं मोजाङै दं ना ओमफ्राय ओरै नै मैगं थाइगं फानदों ओरैजाय नै ओइ मा ओइ र' मा र' ओमफ्राय नै ओरै बर' आइजोफोरबो दङ ओमफ्राय सिम्बोरगाव बाजाराव फ्रायानो माने बांगालफोर बिराद बुरजा जाफैयो आरोना बे सिम्बोरगाव बाजारखौ माने बांगाल खाथि नालाय ओमफ्राय दायो नै मैगं थाइगंआ बेसेबां दाम आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन आरोना ओरै नै बिरादनो बर' आइजोफोरबो मैगं फानदों ओरैजाय नै बायगन किमान 30 केजि आरो अल 20 फुलकबि कत काका 30 টাকা केजि वाह आलू 20 টাকা 30 20 वाह खम ना हबि কম হবো মিলে বেশি মিলে ओइ मुरिस किमान दादा 40 টাকা केजि ओइ बान्दा कत भाई केजि डाल ना केजि हिसाब केजि किमान 20 बा 20 टाका nih सासानावलाय ओइ बान्दा किमान केजि केजि ना दाल केजि बान्दा दा केजि कत 20 बा बारे 20 टाका lah दे किमान फुल केजि এটা 20 দে ভাল না এটা কি বাজার सिम्बोरगाव आच्छा ओरै बर' आइजोफोरबो दङ नै बिरादनो मैगं फानो नै बर' आइजोफोरबाबो जोंना ओइ दादा मुरिस किमान 10 টাকা পোয়া 10 টাকা পোয়া কেজি কেজি 40 টাকা কম কম তো দেওয়া যায় না নিলে কম দিব না नै मादै फाननो हाथ'वाखै ना हाबाय हाहांबाय ना दे लासिनो हागोन आनैयालाय मा लाबोआमोन लाय हाहांबाय नामा एसे हाबाय आनै मा लाबोआमोन नारेंखल फिथाइ हाबाय ना माखासे हाबाय दे दा लासिनो हागोन दादा कियानजे आलु किमान केजि 20 आच्छा बिराद बांगालफोर फैयो आरोना हारसाफोर बे सिम्बोरगाव बाजाराव नोंथांमोना खिन्थानो नाजागोन नै ओरैजाय बिराद बियो थासुमलि ओइ बायद' सुमलि कत केजि 20 बाबारे ओइ नै ओइ ओरैजाय 1 কেজি মহিষ নেবো খালি পেঁয়াজ কত 50 কেজি আলু 20 টাকা 20 বা মরিচ 40 এটা রসুন দা লুসুন 80 টাকা পোয়া 80 পোয়া बाबारे नै हाग्लासो जोंनि ओरै सिम्बोरगाव बाजारथिं मा फानो नै
आग्लासि ओइ भाई टमेटो कत केजि 30 केजि बाबारे कम ना भाई दे आग्लासिलै माबादि ओइ मुरिस कत ओइ भाई मुरिस कत हा 40 केजि बा आर टमेटो 50-30 बा अन्य दाम আছে নাকি ओमफ्राय जोंनिथिंजायनि ओरैजाय अमा बेदर ना दाउफोरनि दामफोरखौ एसे नोंथांमोना मिथिना लादो आं सोंनो मा बियो दाउ बयलार बेसेबां दा दै 70 टाका फवा केजियाव खम हरो नामा 280 खौनो लायोना दे फाननो हागासिनो ना दे दाउ बयलार फानदों नै आदैया सिम्बोरगाव बाजार ना बियो जोंनि लकेलनि सिम्बोरगाव बाजार मादिना दाउ लकेल फवा बेसेबां होनदों 200 फवा केजि बेसेबां होनदों अमाया 300 नै बिराद मोजां अमा 300 टाका केजि दस्रायावथ' 400 टाका जाबावबायसो 400 जाजोब्बाय दस्रायाव ओमफ्राय जोंनिया 300 टाकानि मोनो आरोना नै बिराद सेल जादों दा अमाया जोब्बाय माथो अमायानो जोब्बाय फाननो हागासिनो ना हायो खुनुरुखुम दे मोजाङै सोलिगासिनो नङा होमबा दे ओरैजा नै नाफ्रा बेसेबां दामफ्रालाय ओइ मास कत এটা ना बाटाटा কোনটা নিবা নিবা মানে তো এটা 50 টাকা এটা 50 টাকা পোয়া আর এটা 60 টাকা 60 টাকা পোয়া এটা কি কমন কাট কমন কত কমন কাট 70 কমন কাট 70 টাকা না ओमफ्राय এটা বেলেগটা 60 সব 60 নাই কত দাম এটা বাটাটা 50 পোয়া এটা 60 টাকা नै नैबे अन्य दामया 60 टाका फवा ओमफ्राय এটা 50 ना मोजां नै आदा सोलिगासिनो ना मा ना होनो बेखौ एब्रिकेटसो सिनायलाय लालै बारा नाखौ जानो रोंगौ दा बेसेबां फानदों फवा बेखौ 50 हरदों 50 ओमफ्राय बैसोरो 70 खौखारा नै 50 नैबे गोदा खानाया 60 टाका फवा 60 टाका फवा mana बेहालाय बियो ब्रेकेट दा फाननो हागासिनो नङा होमबा दे नुवाखै नै आग्ला बायदि दारि जामगावफोर सोरबा सादा जायोना नै सादाखौ दाम खम नङाथ' सादा किमान केजि दादा 200 केजि वा नुबाय सादाखौबो मालायफोर ओरैनो बिदिनो जाग्लांलाबायो नुवाखै बिनि दामा माबायदि 200 टाका केजिनो पाग्ला बायदि 200 टाका केजि माइरं जाग्राफोरासो बांसिन केजियावनो 200 नो पाग्लासो मारै बायना जानो हायो नङा होमबा बेखौनो मालायनाव बिग्लांलाबायना जायो आरोना सोरबा बिदिनो अनलाइनाबो जानांगौ आरो रानलायनानै ओमफ्राय दा केजियावनो 200 नो दे बिराद मोजां जायोना दा नै लंपेन सुफुननो नागिरदों लंपेन नाखि गोदो मेरला सुबायलै जों नङा होमबा ब्लेंकेट फानदों कि बालासो नागि काका दे बिक्रि হয়েছে না दे ঠিক আছে না এটা হাত করত র হাত করত দেখিবি র চাবি हाथ करत नायनांगौ हाथ करत वा बै हाथ करत दामा 200 टाका जाहैदों ओमफ्राय दामा बांद्रायबाय ओमफ्राय साबुल लादों मोनसे साबुलखौ 260 टाका होनना बुंदों ओमफ्राय बांद्रायदों दामा रायलायनांगौसो ओइ दामदों मिलायनाय दादा के 420 হইলো 220 টাকা কত 540 বাবারে 540 টাকা দে রিচ কোনি লাবাই রিচটা কমান এক ডাল কম দামিও রেতি আছে 60 টাকা জোড়া না 120 টাকা 120 টাকা জোড়া
इमान दाम राखिसे रिचखौनो 60 टाका दालनिखौ लाबाय ना लागे दे 540 टाका बिल जाबा जायो रिचि गंनै ओमफ्राय हात खर' ओमफ्राय साबुलजों 450 टाका जाबाय दा आं खरस लाबाय आरोना ओमफ्राय नै 50 टाका बेग 500 टाका हरनायाव हाथुरा लाबावनांगौ र' नायना हाथुरा लानो हाथुरा नै हाथुरा बेनाव बायलायबायनांगौ ini ada gizi 500 gram हाथुरा लाबावबाय आरोना हाथुरा ओरैजाय नै प्लास्टिक बायदिसिना नै आयौ सामान माल दंलाजोबो नै लागाव नै थाब दोननानै बर' हिनजावफ्रा बायदों ओरैजाय नै मा फानो नुबाय दा सिम्बोरगाव बाजाराव लागाव नै माल माथा दोख्ला ओरैजाय हिनजावफोरनि ओरैजाय हौवाफोरनि नामा जायो हिनजाव हौवा एखे जोब नै मालफ्रा आगान जाबाखानाय आं जाया न' जादो न' फिथा जागोन दिनै आंथ' जाला आं बिराद ओंखाम जाना फैखाबाय नाजों रोनो दे जादो नै बिथिंजाय थांबाय थिनालि क'क्राझार कारिगाव बिथिं थांबाय आरोना बे लामाया ओरैजाय सिम्बोरगावनि सानजा फारसे नै आंना साइकेला दा आं थांफिननोसै आरोना फाइनालि लोगोफोर दायो आङो न'आव सफैबाय आरोना डाइरेक्ट न'आवसो खालामफैनाय जाबाय आङो ओमफ्राय आङो लामायाव खालामबोनाय जायासै आरोना आं डाइरेक्ट न'आव फैनानै डाइरेक्ट खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय आं दा नै न'नि बारियाव दङ आलु बारियाव ओमफ्राय जोंना हानि आलुआ सेस थैजोब्बाय आरोना मुलि थुलि जेबो बाहायनाय जायाखैमोन ओमफ्राय नै खुवाजोंनो बिराद खुवामोन नालाय दासान्दि खुवाया जन गैयै खुगासिनो ओमफ्राय बेनि थाखायनो नै रानजोब्बाय आरोना आलुआनो सेस दुलारायनो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आंनि उनथिंजाय नै माबायदि रानजोबखो नोंथांमोना नायनो हागोन आरो खाथियाव आलुआ ओरैथिं गुफुरमोन आरोना ओमफ्राय माखासे बुरना जाबाय आरोना जानो गायदों नङा होमबा ओमफ्राय दा बुरै जागासिनो आरोना फाननाय जायाखै दरसेबो फाना जोंहा सेस जानायल' आरोना ओमफ्राय हरसिं गोजा गायदों ओमफ्राय हरै माखासे बादाम गायदों आरोना ओमफ्राय बेनोसै बाराफोरा गायनो हायाखै आरोना अनलि 1 मन फुराल' गायनो हानाय जादों 1 मन फुराल' बेनिफ्राय ओरै एवगोन आरोना गोजा लगाय गुफुर लगाय आलु बादाम लगाय आरोना ओमफ्राय हरथिं बानलु दङ ओमफ्राय ओरै लाफा दङ ओमफ्राय नैबिथिंबो लाफा दङ ओमफ्राय हरथिंबो लाफा दङ आरोना बैथिंबो लाफा दङ बिदि आरोना ओमफ्राय बेयाव फुलकबि बायदिसिना कबि दं आरोना मैगंआनो बांद्राय गायनो हानाय जायाखै मुला थुला दं आरो दंनायालाय ओमफ्राय नै जोगोनार खुमब्रा दंलाबायो बेनोसै आरोना बारा मैगं गैया ओमफ्राय सामब्राम गुफुर सामब्राम गोजा दुन्दिया बे दं आरोना ओमफ्राय लाइ बिदिथ' थाखायो बयनावबो थाया नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर जोंनि क'क्राझारनि सिम्बोरगाव बाजारखौ नोंथांमोनखौ दिन्थिबाय आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय मैगं थाइगंनि दामा बेसे नोंथांमोनथिं खमसिनबो जानो हागौ जोंनि सिम्बोरगाव बाजारनिफ्राय एबा सोरनियाबा अबेबा जायगायाव माने बाराबो जानो हागौ आरोना ओमफ्राय जोंथिंजायथ' बेसे दाम नोंथांमोनाथ' आंनि भिडिअ एबा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आङो मोनसे खावलायनाय आंनि चेनेलाव जायफोरा दिनैसो गोदानै फैसनदों अननानै जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों आंखौबो मदद आरो थुलुंगा होयो बेखौनो आं नोंथांमोन बयखौबो रायजोफोर नायगिरि नोंथांमोनखौ बेखौबो खावलायहरनाय थाबाय जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ माबायदि मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि आरो जाहाथे आङो नोंथांमोननि गेजेराव साबसिन हामसिन भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो आङो शेयार खालामनो हायो बेखिनिखौनो आङो दिनै ब्लग भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनानै आं मोनसिम दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय